माबायदि सार? बे समावनो गिबियावनो बर' थुनलाइ आफादनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय लोगोसे इंराजि गोदान बोसोर 2025 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोदों। दिनै जोङो बयबो मिथिबाय जे बर' थुनलाइ आफादनि मोनसे जथुमा एबा 64थि बोसोरारि जथुमाया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसिनि दैमु नोगोराव जानो थांगासिनो दङ। नैबे बोहैथि दाननि 9, 10, 11, 12 अक्ट'आव आरो बिनि थाखाय बानजाय आफादा खामानि मावदों। दिनै जोङो नुनो मोनदों जे खामानिया गोबां आवगायबाय। 80% बारा गासैबो खामानिया फ्राय आवगायजोब्बाय। बेयो जोंनि थाखाय जोबोद थुलुंगाखांथाव आरो रायजो राजाफोरनि थाखायबो जोबोद मोजां रादाब। दा दिनै जोंहा बर' थुनलाइ आफादनि जोबथा मिरुनि मावफुं आफादनि जथुमा दङमोन। मैया जोंहा केबिनेट जादों आरो बे जथुमानि गेजेरजों बर' थुनलाइ आफादा जोंहा हारिनि माखासे जेंना जेंसि, जोंनि रावनि, जोंनि थुनलाइनि, जोंनि बिजोंनि, जोंनि फोरोंगिरिफोरनि, जोंनि फरायसाफोरनि गासैबो थाखोनि फरायसालि, नोङो गुदिनिफ्राय गेजेरनिफ्राय गोजौनिफ्राय आरो लोगोसे जोंहा फरायसालिमा, मुलुगसोलोंसालि गासैबो बिथिङावनो जोङो बाथ्राखौ सावरायदों। आरो बेजों लोगोसे जोंनि हारिनि रावा जिहेतु दिनै भारत हादरनि मोनसे राव, भारत संबिजिरनि बियो दिनै 90 फारियाव थिसनजानाय मोनसे राव, बेनि सायावबो जों दिनै सावरायदों गोथौ आरो गुवारै। दा बेजों लोगोसेनो जिहेतु जोंहा बर' थुनलाइ आफादनि बे हाबाफारिया जोबोद गाजा गोमजायै जानो थांगासिनो दं। बेवहाय बायदि बायदि हाबाफारि जोंहा दङ। दा जोङो गिबि सान 9 जानुवारियाव जोंहा जिल्ला थुनलाइ आफादफोरनि बेवहाय उदालगुरि जिल्लानि आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला आबुनि बेवहाय जथुमा जागोन आरो बिनि अखानायैनो जोंहा मिरुनि थुनलाइ आफादनि जोंनि हाबाफारिया जुरिजेनगोन। दा बे गिबि हाबाफारियाव जोंहा जायफोर सुबुंफ्रा बर' राव गोरों, गुबुन हारिनि बर' राव गोरों बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे सावरायमेल जों बेवहाय लादों आरो बेवहाय जोंहा गोबां जोंनि जायफ्रा बर' राव गोरों बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन आरो बे हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन जोंनिनो मानिजाथाव बे बानजाय आफादनि आफादगिरि श्री बिस्वजित दैमारि, जाय गेदेमा सुबुंनि नाजानायावनो दिनै बे बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुमाया मोनसे जारिमिनारि महर मोननो थांगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां हाबाफारि दङ। जोंहा बेवहाय खन्थाइ जथुमबो जागोन। दा बेनि अखानायै जोंनि बर' थुनलाइ आफादनि जेनोखि 10 जानुवारियाव जानो गोनां जि हाबाफारि, बे हाबाफारियाव जोंनि आसामनि रायजो बेंगिरि बिथाङाबो बाहागो लागोन। आरो बेल' नङा, जोंनि गोबां भारतनि मन्थ्रि बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैनायनि बाथ्रा। बेजों लोगोसेनो जोंनि गुबुन गुबुन आयदायाव जोंहा बेवहाय सावरायमेल दङ। जोंनि जायफोर बर' फिसाफ्रा IAS, IPS साख्रि मावनानै दङ बा जायफ्रा आजिरा मोनबाय बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लागोन। बेबायदिनो बर' थुनलाइ आफादनि हाबाफारिफ्रा जोबोद गाजा गोमजायै जालांगोन, बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। दा बे समाव आं दिनै नोंथांमोननि नैबे मिडियानि गेजेरजों नैबे बाथ्राखौसो आं फोसावनो लुबैदों जे बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रामबो जोंहा माखासे बान्था होयो। बे बान्थाखौ जों दिनैहाय थिरां खालामबाय, सोरनो होगोन सोरनो होआ बेखौ जों दिनै थिरां खालामबाय आरो बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बे समाव फोसावनो थाखाय थागथियारि जादों। दा जोंहा गिबियावनो जोंहा रांसार थुनलाइयारि बान्था, बे रांसार थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों फरायना सहायसुलि ब्रह्म। बिथाङा जाबाय दतमानि क'क्राझार जिल्लानि आरो बिथाङा बिथांनि खन्थाइ आदार बिनि थाखाय बिथाङा मोननो हादों। नैथियाव मोननो हादों समेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्था आरो बेखौ मोननो हादों श्री गंगाधर रामसियारि, सिलपुखुरि गुवाहाटी। बिथाङा गावनि जि सुंद' सल' हाग्रामा दालां सेर, बे बिजाबनि थाखाय बिथाङा मोननो हादों। बेजों लोगोसे सानजारां लकेश्वर ब्रह्म हारिमुवारि बान्था, बेखौ श्री भुपेन दैमारि महामारि, बेवहाय गवालपारा लेला, बेनिफ्राय बिथाङा
मोननो हादों आरो बिथांनि जेनोखि खामानि मावनाय बर' हारिमुनि फोथाराव गोबांथार बिहोमा होनायनि थाखाय बिथांनो बे बान्थाखौ होनाय जादों। बेनि उनावहाय हाब्रागाद बान्था बेखौ मोननो हादों कनक रामसियारि। बिथाङा बादुलिपारा बरमा बाक्सानि आरो बिथाङाबो बर' हारिमु फोथाराव गोबांथार बिहोमा होनायनि थाखाय बे बान्थाखौ मोननो हादों। सेरबां सुबुं बिहुराम बर' थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों देग्लाय मुस्रि रत्नेस्वर बसुमतारी। बिथाङा गुवाहाटी नुनमाथिनि आरो बिथांनि जेनोखि थुनलाइनि फोथाराव गोबांथार बिहोमा होनायनि थाखाय बे बान्थाखौ बिथांनो होनाय जादों। बेनि उनावहाय फैदों राजेन्द्र लाल नार्जारी थुनलाइयारि बान्था आरो बे बान्थाखौ देग्लाय गिबि खेबनि थाखाय होनाय जागोन। बेखौ देग्लाय होनाय जादों गिबि खेबनि थाखाय प्रफेसर स्वर्णप्रभा सैनारि। बिथाङा गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि जिहेतु बिथांनि बिहोमाया बर' राव बर' थुनलाइनि फोथाराव गोबांथार दङ, बेखायनो प्रफेसर स्वर्णप्रभा सैनारि बिथांखौ बे बान्थानि थाखाय सायख'नाय जादों। बेनि उनाव दङ फरायसा थुलुंगा बान्था। 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजों फरायनानै बर' आयदायाव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननो हानाय बेवहाय सानै फरायसा मोननो हादों। बेयाव जाबाय थरायना दैजिरि बसुमतारी, बिथाङा देउरिगाव रौता उदालगुरिनि, आरो सासेया मोननो हादों मुस्रि बिरफुं गयारि बल्लामगुरि गसाइगाव। आरो बिथांमोना 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' आयदायाव 100 जौखोन्दो मोननानै उथ्रिनो हानाय फरायसा। बेजों लोगोसे सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेस्वर ब्रह्म मावरिया हावरिया फरायसा थुलुंगा बान्था 2024 मायथाइनि बे बान्थाखौ मोननो हादों थरायना बिदां मोसाहारि हल्थुगाव क'क्राझार जिल्लानिफ्राय बिथाङा मोननो हादों। बिनि उनावहाय हांमाश्री ब्रह्म फरायसा थुलुंगा बान्थाखौ मोननो हादों मुस्रि लुकास बर' भगतपारा उदालगुरि आरो बिथांनि बान्थाया जाहैबाय जौसिन फरायसालिनि जोबथा आनजादाव बर' आयदायाव बयनिख्रुइ बांसिन एबा 97 जौखोन्दो मोननो हाना आसामनि मादावनो गासै 465 मोननो हानाय फरायसा। दा बे जाबाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय देग्लाय जायनो बान्था होगोन बे बान्थाखौ नोंथांमोननि गेजेरजों फोसावनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे देग्लाय बर' थुनलाइ आफादा गासै गां 16 बिजाबफोर जोङो दिहुनदों आरो बेखौ जों बेवहाय फोसावनाय जागोन। बेखौ जोङो बेखेवगोन 10 जानुवारिनि जोंनि हाबाफारिनि गेजेरजों। आरो बेखौ बेखेवना होगोन आसामनि जोंहा मानिजाथाव मन्थ्रि उरखाव ब्रह्म बिथाङा। दा जोंहा मा मा बिजाब जों दिहुननो लादों आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मिथिहोनो थाखाय आवगायदों। जोंहा आबौ खबाम राजा पार्ट 2 बे बिजाबखौ जों देग्लाय दिहुनबावगोन। आरो बेखौ लिरदों उत्तम चन्द्र केरकेटारि। बिथांनि लिरनायखौ सुजुनानै बे बिजाबखौ दिहुननाय जादों। थावख्रि लुनाय ना गुरनाय आरो गोबां बेखौ लिरदों मुस्रि मुकुट प्रसाद बर' बिथाङा। आवसारि बेखौ लिरदों गपिनाथ बरगयारि। अख्राङा मिन्थिया अखानि थं बेखौ लिरदों थानेस्वर गयारि। मुगानि फाखन बेखौ लिरदों तरेन बर'। सोरजि आरो जिउनि बेसेन मोन्दांथि उथ्रिसार खुंगुर बसुमतारी। नीलकमल ब्रह्मनि सोरजि बिहुं उथ्रिसार खुंगुर बसुमतारी। गोमोरनो रोङै हाबिलास जनिल कुमार ब्रह्म। सनास्रिनि सनाथि मोदै देरसिमा खुंगुर बसुमतारी। गोरोन्थिया आंनि अजित कुमार ब्रह्म। गाहाम सोलो बे गथ' थुनलाइ उख्रांगोरा नार्जारी। बाथौ महाकाव्यम बेखौ सासे नेपालि सुबुङा लिरदों। बिथांनि मुङानो जाबाय संस्कृत पण्डित बिद्यापति दाहाल। बेखौबो देग्लाय दिहुननाय जागोन। गोदान रादाब बेखौ लिरदों चक्रधर ब्रह्म बिथाङा। बेजों लोगोसे जोंहा जोंनि गेजेराव बेसेबांबा बोसोर मोनसे जेंना जानानै थानाय बानान खान्थि, बे बानान खान्थियाबो देग्लाय स्र' जाबाय। बेखौबो जों बे जथुम्मानि गेजेरजोंनो बेखेवगोन। आरो बेनो जाबाय बर' रावनि बानान खान्थि। बेखौ जोंनि बर'नि माखासे रोंगौसा बर'नि बिबुंगोरा जोंनि बर'नि रावगिरि बिथांमोना बेखौ स्र' खालामनानै दिहुनबाय। बेबो बेवहाय सेबखांजानानै बेखेवजागोन। बे मोनसे जोंनि थाखाय जारिमिनारि। आरो बेजों लोगोसे जोंनि बोसोरारि खुगा लाइसि बड' बेखौबो बेवहाय दिहुननाय जागोन। बेखौ जिहेतु जोङो दिहुनखायो। दानथामारि लाइसि बड' बेखौबो जोंहा दिहुनखायो। बेखौ आरोबाव दिहुनजानाय जागोन। गासै
बर' थुनलाइ आफादनि नैबे जथुम्मायाव बर' थुनलाइ आफादनिफ्राय गां 16 बिजाबफोरखौ दिहुननाय जागोन। बेखौ आं दिनै बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावनाय जाबाय। आरो बेनि अनगायैबो जों दिनै बयबो मिथिगौ जे उदालगुरिनि सिङाव थानाय नैबे डिमाकुसिनि दैमु नोगोरनि बिखायाव जानो थांनाय बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा, बे जथुम्माखौ लानानै जोंनि उदालगुरि जिल्लाल' नङा, गासैबो जायगायावनो दिनै बयनिबो गोसोआव मोनसे मा होनना बुंदों जे मिथिनो लुबैनाय, नायनो लुबैनाय मोनसे गोसोखौ जों नुनो मोनदों। आरो बेवहाय जों मिजिंथिदों जे बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो सानदोंमोन 17,000नि बारा माने थान्दैफोर सफैगोन। जों दिनै आन्दाज खालामदों जे बेवहाय माने 20,000नि बाराबो फैनो हागौ थान्दैफ्रा। जोंहा बेवहाय नेपालनि बर' फिसाफोर फैगोन, जायखौ जों मेसे होननानै बुङो। जोंहा बांलादेशनि बर' फिसाफोर फैगोन, जायखौ जोङो त्रिपुरि होननानै बुङो। आरो बेजों लोगोसेनो जोंहा मेघालयनि बर' फिसाफोर फैगोन, सोनाब बंग'नि बर'फोर फैगोन, दिल्लीनि बर'फोर फैगोन, आसामाव थानाय खना खनला गासैबो जायगानिफ्राय दिनै बर' फिसाफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन। जायफोर जिल्लाया आगोलाव फैफेराखै, दिनै तिनसुकिया बादिनिफ्राय दिनै बेवहाय बाहागो लाफैदों। बे जोंनि थाखाय जोबोद मोजां। आरो जों बे खाबुआवनो जोंनि बर' हारिनि राव, थुनलाइ, जोंनि बिजों जोङो गोबां थांखि लादों। आरो बे थांखिनि गेजेराव आं दहायनो बुंखादों जे जोंनि हारिनि राव, थुनलाइ, जोंनि हारिनि सिनायथि, जोंनि हारिनि थामोनथा, जोंनि हारिनि माबा मोनसे मुलाम्फा जानाय, जोंनि हारिया माबाफोर खहा जानो थांदों नामा सोरनिबा साननाय, सोरनिबा मावनायजों, जों बेफोरखौबो जों दिनै बेवहाय सावरायदों। आरो बेनिखायनो दिनै जोंहा गाहायै माने बर' बिजोंनि फरायसालिफोरनि हालोद, बेखौ जों सावरायदों। दिनै जोंहा 6.3नि गेजेरजों जायफोरनाखि फरायसालिफोर जानो गोनां दङ, माने एलपिनिफ्राय एखेबारे कलेजसिम जेसेबां जानो गोनां दं, बिनि सायावबो जों सावरायदों। जोंहा जायफोरनाखि ड्रप पस्ट, बे ड्रप पस्टनि सायावबो जों दिनै सावरायदों। जायफोरनाखि टिउटर, बिसोरनि थाखायबो जों सावरायदों। जोंहा दिनै हायार सेकेन्डारियाव थाखो 11-12 बेखौ आसाम सरकारा दिनै जोंनो इन्ट्रडिउस खालामबाय। नाथाय जोबोद दुर्भाग्यजनक बाथ्राया जादों मा, दिनै जोंहा बिनि थाखाय फोरोंगिरि गैया। दा बियो नामावल' जोंनो होफ्लायनाय बायदि जादों। दा बेखौबो जों दिनै सावरायदों। आरो बिनि सायाव जोङो डिटेल्स भाबै जोंनि जानो गोनां थान्दै मेलावबो जोङो सावरायबावगोन। जोंहा दिनै बिजोंजों लोगोसे जोङो बर'फ्रा थार्ड लेंगुवेज फर्मुलायाव थागोन ना फर्थ लेंगुवेज फर्मुलायाव थागोन, बेनिबो मोनसे जेंना फैदों। दा बेनि थाखायबो जोङो बेखौ जोंनि थान्दै मेलाव जोबोद गोथौ आरो गुवारै सावरायगोन। जोंनि थान्दै मेलाव जिहेतु बर' थुनलाइ आफादल' थाया, जोङो बर' थुनलाइ आफादनि सिङाव जोंहा माखासे एलाइड आफादफोर दङ, लोब्बा आफाद दङ। जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद दङ, आइजो अनसाय आफाद दङ, जोंहा फोरोंगिरि आफाद दङ जोंहा, आरो लोगोसे जोंहा हारिमु आफाद दङ। जों जयैनो जों बेफोर बाथ्राखौ सावरायगोन। जिहेतु बेवहाय गासैबो जोंनि आसामनि बाहेरनि बर'फ्रा फैगोन। जों बेवहाय जोंनि जेंना जेंगोनाखौ जों सावरायनानै जोङो गोनां जायोबा जोङो सरकारनो खोन्थागोन जे जोंहा दिनै मा मा जेंना जादों। गोनां जायोबा जोङो डेम'क्रेटिक भाबै जोङो सरकारनो बुंनानै होगोन जे जोंनि नैबे जेंनाखौ सुस्रांना होनांगौ। मानोना बर' थुनलाइ आफादा आं दहायनो बुंखादों, मोनसे माहारियारि आफाद, मोनसे हारिनि सिनस्रि आफाद। जोङो मोनसे अराजनैतिक मोनसे आफाद। जोङो हारिनि थाखाय बुङाबा सोर बुंनो? जोंनि हारिनि थांनाय थैनाय, जोंनि हारिनि अभाब अभियोग, बेखौ जों दिनै नुयिबायदि थायोब्ला जोंनि आफादा खिन्थु बेवहाय माने हारिनि थाखाय मोनसे जबाबदिहि जानानै थानांगोन। जों बेखौ लुबैयाखै। जों जि नुदों बेखौ जों बुंनांगोन। बेखायनो मिजिंथिदों नैबे बर' थुनलाइ आफादनि 64थि जि बोसोरारि जथुम्मा जानो थांगासिनो दङ, जारिमिनारि जथुम्मा जागोन बियो। जाय जथुम्माया बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव जाफेराखै, बेबायदि मोनसे गोसोखांथावना, मोनसे जारिमिनारि मोनसे बेवहाय आफाद जानो थांगासिनो दं। जोंनि हारिनि थामोनथा, जोंनि हारिनि सोदोमस्रि, बे गासैबो आयदाखौ जों सावरायगोन। जोङो मोनफ्रोमबो आयदाखौ जों बेवहाय लानानै सावरायगोन। मानोना बर' थुनलाइ आफादा हारिनि मोनसे बिफा आफाद। जोंहा बेवहाय दायित्व दङ। जोंनि हारिया रांखान्थियाव बेसेबां आवगायदों, जोंनि हारिया समाजखान्थियाव माबायदि दावगादों, जोंनि हारिया थुनलाइ बिथिङाव जों दिनै माबायदि जायगा आवग्रिनो हादों, बेफोरनि सायावबो जों सावरायगोन। बेखायनो जों दिनै बर' थुनलाइ आफादनि जानानै गासैबो बर' फिसाफोरखौ जों खावलायदों। लोगोसे बर'फोरनि अनगायैबो गुबुन गुबुन हारि माहारिनि जि मोनसे मिलन भुमि, बे जायगाया बयबो बेवहाय जिहेतु मदद खालामदों, गासैखौबो जों फैनानै बेवहाय बाहागो लाफैनो खावलायदों।
आरो बेजों लोगोसे जोंनि जायफोर लिरगिरि सानसुमै थुनलाइगिरि बिजाब फरायगिरि हारि अनफावरि गासैबो गेदेमा सुबुं रायजो राजाखौबो जों खावलायगोन बिथांमोना बेवहाय फैनानै बे बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माखौ नायफैथों आरो बिनि जेनोखि समायना मोनसे सावगारि बेखौ बयबो नायनानै थांथों बा साखि जानानै थांथों।